जोङो दा रबार आथा लगायनो नागिरदों आरो ना नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर नैबे माबा खानजं खानाय खानग्रा आरोना लागावबाय नै बे लसेब नार्जारिखौ खाथियाव फैबानो बोरैबा एन्जर बाथा सिराल' होनखायो आरोना लोगोफोर एकदमबारे नैबे लसेब नार्जारि दुगैया बिथाङा एकदमबारे 10 दिन गाहाम थाखायो नायनानै लादो नै बेबायदि होनानैहाय ओरै खानो आरो खानजंजों नैबे खानजं गाइखेर बायदि गुफुर सेम टु सेम गाइखेर नै इदि बानायो नायनानै लादो मोनफानि जाहैबाय बियो प्लेट मोनसे Baby medicine. दा गावनो अट'मेटिकलि सिथाबना थागोन इयो दैया दै आलदा आथाया आथा आलदा ओमफ्राय रबार जाखागोन आरोना थाखो दख'ना थाखो सना आथा होयैनि सिगां नै बेबायदि दै होनांगौ लोगोफोर नै दैजोंसो लगायोना बुस्थुखौ बरिया लादो लोगोफोर सोरबाफोर मावनो गोसोब्ला मावनानै बेबायदि नायदो नायनानै रोंगोन भिडिअनि गेजेरजों माबायदि खालामनांगौ रबार आथाखौ नै बेनो थाबावबाय दे आंना साननायफ्रानो जेबो जाया मानसियानो मुगासो मोनदा लाखि गैया आनलाखि खामानि गैया साननायफ्रानो जेबो जाफुङा बेजों भिडिअ खालाम ha Chen Where
ना लोगोफोर नै बरिया साइज थाखो थाखो लागाव खांखमा Sulitar dagang sona, sulitar dagang. Orang tu kena kau ngajar orang banainai ikan. Apa yang lugu berdiri ada tak? Kesugu ya babu. Fry pilih lugu ber. Oh, bijilah nailangdw लोगोफोर नै जों दहाय लगायनाया माबायदि नाखो राखो आथाया नायनानै लाबानो जाबाय नै बेबायदिनो जायो आरोना एकदमबारे रबार जाखायो आरोना नै दैया दै आलदा जाखायो नै बिलाय नुबायना बेबायदि रायो आरो रबार जाखायो एकदमबारे सेम नै जाथावथाव नुलायखायो जोङो दा बेखौहाय दसेनि उनाव नैबे मेचिनाव दायो नाबाय नै मेचिनाव बिदिनो नायो दा बेहाय जोङो नाबाय नै लास्ट बेहायनो फिनिशिं आगर जाबाय आरोना मोजां रेगि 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 रेगां दख'ना आगर नै लास्ट फिनिशिं बेयाव ना लोगोफोर नै बेबायदि जायो आरो लाम्बा गोजानो नै बेबायदिनो बेखौ अराव होयो नै बेखौ दा अराव होखांबाय आरोना दा बेखौ बुथुमबाय जमा खालामसै थिखोनानै दोननोसै रानबाय बियो नैबेहाय नै बाय हांनाय जायो आरो नै बेबायदि होनानैहाय बेलाय दा बोखांजोब्बाय रानजोब्बाय आरो अर होनांगौ अर होयोबासो रं जायो आरामनो बेनो नै दा रानजोब्बाय आरो सियर लबर जाहैबाय इयो नै आगर राबार आथा बिफांनिफ्राय गनायानो बेबायदि जायोना ओरैबायदि मोजां